Hello friends, good evening. Asa kalam nongtangmona boybo mojang dङ फिन खनसेबाव बरायबावबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा 10 फार्स्ट लेभेलनि साख्रि SSC निफ्राय गोदान अफिसियेल नोटिस फैदों आरो बे SD कनस्टेबलनि अफिसियेल नोटिसआ मा फोरमायदों जों बेखौ नायगोन A to Z। सो जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसे आसाम पुलिसनि रिलिया माब्ला जामारगोन जों मोनसे बिग आपडेट एनालाइसिस लाबोदों। सो जायफ्रा आसाम पुलिसनि कैंडिडेट्स नोंथांमोना प्रेक्टिस खालामगासिनो दङ मोजां खालामबाय थादो मानोना पोस्टआ नोंथांमोना बारायसिगोन। सो बेसेबां बारायगोन बुंनो हाथ'आ नाथाय बारायगोन मानोना प्रमोशना सोलिगासिनो दङ। दा लोगोफोर जों थांनि गोबाव खालामो अफिसियेल साइटआव। सो SSC अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो मा नोटिस फैखो जों बेखौ नायनोसै। सो जायफ्रा SD कनस्टेबलाव गोबां साख्रि नेगासिनो दंमोन दा फाइनालि बिनि अनलाइनआथ' जागासिनो दङ। सो बिनिफ्राय दायो मा डिटेल्सखौ हरदों जों बेयाव नायनोसै फैदो गोबाव खालामा। दा बे जाबाय जों अफिसियेल नोटिस। सो अफिसियेल नोटिसआव मा फोरमायदों बिथांमोना जे नोंथांमोना SD कनस्टेबलाव साख्रि जायफ्रानोखि नागिरगासिनो दङ मिन्थिखागौ जे एग्जामा जानो फैगासिनो दङ। सो एग्जाम जानो फैगासिनो दङ बेखायनो मोनसे नोटिस खालामदों एबा हरदों जाय नोंथांमोना दासिमबो SD कनस्टेबला एप्लाइ खालामनो होननानै खालामथ'वाखैमोन माखासे जाहोननि थाखाय। सो थाबनो खालामनो होबाय बेनो जाबाय अनलाइन साबमिट डेटआ जोबथारसिगोन 31 डिसेम्बरसिम बिसिम थागोन बिनिफ्राय बारायला होनना बुंदों। सो बेखायनो लास्ट डेटखौ नोंथांमोना नेनाङा थाबैनो खालामदो। सो बिनिफ्राय फट'आव डेट होआखैबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन नामा गोबां कमेन्ट्स खालामदों। सो बेखौ समाजसो मिथिगोन नाथाय डेट होयोबा मोजां जायो। सो नोंथांमोननि एग्जामा फेब्रुवारि मार्चआवहाय सो नोंथांमोनखौहाय कन्डाक्ट खालामगोन अनलाइन हिसाबै। देन बिनिफ्राय नोंथांमोना थाबैनो साख्रि मोनगोन। सो बिनिफ्राय टटेल मार्क्सआ 160 नि गेजेराव 80 प्लास लायोबा फिजिकल टेस्टआव थांनायनि चान्सआ दङ मानोना पोस्टआ खम आरो जुदि सेफ जोनाव एपइन्टमेन्ट लेटार मोननोबा 80 एबा 90 प्लास नोंथांमोना सब बेबादि मोनहैयोब्ला सो नोंथांमोना चान्सेसआ बारा नुहुरदों नाथाय बे सोनारगोन एग्जाम पेपारनि सायाव। जेब्ला एग्जामा जागोन अब्लासो मिथिसिगोन नाथाय एनालाइसिस खालामनानै 80 प्लास नुहुरदों। सो बेनिफ्राय जों थांसै आसाम पुलिसनि मानोना गोबां नेगासिनो दङ आसाम पुलिसाव गोबां प्रेक्टिस खालामगासिनो दङ गोबां कैंडिडेट्सफोरानो अल आसाम खालामगासिनो दङ आरो बेनो गल्डेन चान्सआ बेनो जे पोस्टआ बारायनायनि चान्सआ दङ। सो मानोना दाखालि बावैसो प्रमोशन होगासिनो दङ कनस्टेबल लेभेलाव बेनिफ्राय गुबुन गुबुन हायार पोस्टआवबो होबाय गासै 30,000 नि खाथियाव आसाम पुलिसआ प्रमोशन खालामगासिनो दङ। सो बेखौ नायोब्ला 5,000 नि गेजेराव नोंथांमोननि पोस्टआ बारायनाय चान्सआ दङ। सो बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय थानांगोन। दा गोबां कमेन्ट्स खालामदों प्रेक्टिस खालामनो बाबाय होननानै नाथाय बे नङा नोंथांमोना जेब्ला पुलिस साख्रि मावगोन अब्ला फिजिकल टेस्टनि थाखाय प्रेक्टिसखौ नोंथांमोना खालामबाय थानांगोन। सो बे फिजिकल टेस्टआनो माब्लासिम जाहैनायनि चान्सआ दङ जानुवारियाव गोबां प्रग्राम दङ सो बेखौ जोङो एनालाइज खालामगोन। दा गभर्नमेन्टआ बुंनाय बादिब्ला मार्चआवनो साख्रि होगोन। सो मार्चआव 00 भेकेन्सि खालामगोन अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय एसेबाबो हमनो हाखायो जे नोंथांमोननि रिलिया जाखागोन कि जाखागोन थाबैनो। सो नोंथांमोना मिथिबाय बेनि सायाव बेखौ बयबो मिथिखागौ नाथाय जों बे एनालाइज खालामगोन जे नोंथांमोननि रिलिया फेब्रुवारियाव जागोन ना जानुवारियाव जागोन। दाखालि बावै 28,000 नि खाथियाव प्रमोशन खालामदों कनस्टेबलाव जायफ्रा साख्रि मावखादोंमोन दासिम 30,000 नि खाथियाव थांबाय नोंथांमोननि माखासे प्रमोशन लेभेलाव आसाम पुलिसाव। अब्ला सो जोंहा पोस्टआ फैदोंमोन 5,563 भेकेन्सिस बेखौनो गुबुन गुबुन पोस्टआव राननानै कनस्टेबलाव खम दङमोन। ABUB कनस्टेबलाव खम दङमोन लोगोसे 2% बिनि गेजेरावबो रिजार्भेसन दङमोन XNDB। दा नर्मेल भेकेन्सि 3,945 ABUB कनस्टेबलाव आरो लोगोसे जेब्ला पोस्टआ बारायगोन अब्ला 5,000 नि खाथियाव नोंथांमोना मोनहैनो हागौ मानोना पोस्टआ बारायनाय चान्सआ दङ। जुदि 5,000 फैयोब्ला सिगांनि बादि रिलियानो जागोन गोबां चान्स मोनगोन नोंथांमोना गोबां साख्रि मोनहैनाय चान्सआ दङ। सो बिनिफ्राय ओभारअल होनोबा 8,000 निफ्राय हमना ला 9,000 नि गेजेराव फैनो हागौ आसाम पुलिसनिफ्राय जुदि बिथांमोना जेब्ला प्रमोशन खालामदों अब्ला कनस्टेबलाव भेकेन्सिया दंखायो। सो अब्ला नोंथांमोना टटेलि डिमोटिभेट जानाङा प्रेक्टिसा खालामबाय थानांसिगोन फिजिकल टेस्टनि थाखाय। दा बे फिजिकल टेस्टआनो माब्ला जामारगोन जों दानिया फाइनाल कन्टेन्टआ फैबाय जे नोंथांमोननि रिलिया माब्ला जामारगोन। सो बेनिफ्राय SI नि पोस्टआ बारायगोन ना बाराया गोबां कमेन्ट्स दा जुदि कनस्टेबलाव बारायोबा सो SI लेभेलावबो बारायनाय चान्सआ दङ। सो बेखायनो जायफ्रा एग्जाम होग्रोगोन SI लेभेलाव नोंथांमोना रेडि जादो। सो बिनिफ्राय फिजिकल टेस्टआ नोंथांमोना मिथिगौ जे जानुवारियाव 26 जानुवारियाव मोनसे प्रग्राम दङ रिपाब्लिक डे। सो बिनि सिगां जागोन ना जाया गोबां कनफिउज जागासिनो दङ। सो मानोना जानुवारियाव गोबां गभर्नमेन्टआ बिजि जायो। सो नोंथांमोना बेखायनो फेब्रुवारियाव हमहरनो हायो अके। सो फेब्रुवारि 1 उइकआव नोंथांमोनाहाय हमहरनो हायो नोंथांमोननि फिजिकल टेस्टखौ मानोना सिगांनिफ्रायनो जाबोदों फेब्रुवारि मान्थआव जुदि मार्चआवहाय जुदि साख्रि होयोबा बिथांमोना फेब्रुवारियाव कन्डाक्ट खालामनानैहाय मार्चआव एग्जाम खालामनानै लास्ट जोबनायथिं मार्चआव 00 भेकेन्सिस आसाम पुलिसाव फिलआप खालामगोन। दा बे गभर्नमेन्टनि बुंनाय बाथ्रा। सो बिनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ 26 नि सिगां जायोब्ला सो नोंथांमोननि एडमिटआ होसिगोननानै सो नोंथांमोनाहाय जानुवारि 1 उइकआवहाय सो नोंथांमोना रिलि मोननायनि चान्सआ दङ जुदि 26 जानुवारि सिगां जायोबा। सो बिनिफ्राय लेट जायोबा सो नोंथांमोना फेब्रुवारि 1 उइकआव हमहरनो हायो। सो फेब्रुवारि 1 उइकआव हमहरनो हायो मेक्सिमाम सेकेन्ड उइकआव जादोंमोन रिलिया नाथाय फेब्रुवारि 1 उइकआव नोंथांमोना हमहरनो हायो मानोना मार्चआव गभर्नमेन्टआ बुंनाय बादिब्ला साख्रि होगोन। सो बेखायनो मोननै अपसन दं दायो नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ रानिंआ कनस्टेबलना
26 जानुवारिनि सिगां नङाब्ला नोंथांमोना सेकेन्ड उइक फेब्रुवारि एबा फार्स्ट उइकआव नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ। दा एडिआरइ होनोबा एडिआरइआ मे जुनाव जानायनि चान्सआ दं। मानि थाखाय मे जुनाव जानायनि चान्स दं होनोबा नोंथांमोना मिथिगौ जे एप्रिलाव इलेक्सन दङ, एमपि इलेक्सन दङ। बेखायनो बेनि उनावहाय जानो हागौ जुदि जायाबा बेनि सिगांबो जानो हागौ, नाथाय समाजआ मिथिगोन मानोना एथ' बुरजा पस्टआव एग्जाम कन्डाक्ट खालामनाय इजि नङा। बेखायनो मार्चनि उनाव जानायनि चान्सआ दङ। बेखायनो मे जुन नोंथांमोना बे टाइमावहाय मोनहैनो हागौ। लोगोसे अफिसियेल नटिस फैबा गासिबो डेटआ ओंखारगोन आरो लोगोसे दायो जेबो एनाउन्स खालामाखै, जास्ट मोनसे बे एनालाइज भिडिअ। बेनिफ्राय बेयावनो जोब्बाय दिनैनि कन्टेन्टआ। आसा खालामो मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।